হ্যাঁ এখন কি শুধু পড়াইতেছ কথা দুপুর খাম খবর খামলে তাও কাছে বিজি খেলে দङ তো লাमा কক খাलायनाय सारिखौ जों दिनै बिसि कलकमा इंया फानाव बिसिसा लाइद्रुप म लामानि तैजों जे सबा खालायमानि बिसोर केसिन एमएलए এবং অমো চবা খেলাইমান খেলাই চবানো মাহনো অ লামা অনেক বছর আগে হামিয়াং থামানি গাই কিসে খেলাই পিডব্লিউডি রকনি ইয়াগো যখন দংফর কাই কিসে রিপেয়ারিং আবো রিপেয়ারিং খুব নির্মমান একদম সামুং সিকরা কিন্তু অমনো পার্মানেন্ট লামা কাহাম খেলাইনি বাগै सिनि मानगोनां एमएलए बिश्वजित देबबर्मा ब स्टेट गभर्नमेंट बाय कक सालायो এবং প্রত্যেকটি ক্ষেত্রনো जों आंनि जिबो अनेक रिजिनल अफिसनि कक थां सामानि जे एनबिसिसि जे शिलंग जुगाजुग खालायखा अर जुगाजुग अर रिजिनल अफिस दङ खालायमानि परे जों लामानो ताबुक सामुं सेंनानै जों सुजुग मानखा এবং अ लामा तिंसाबाय बरगासे जरा तंनाय न কিন্তু চিনি লক্ষ্য চিনি এমএলএ नि লক্ষ্য अंकाय बरगासिया तु दुग्राय माने आरो निनि ताहने बन सन्तु जमदार आमिषा दंगर ता खम बख्रक आबो तुइ खलायनाय डाइरेक्ट যখন जों दुग्राय थांसुगिनाय दुग्रायनि परेंगे जों तेकेसे लामा तांग दंग खुवायो जे लामा रंनो जों सेफालाका तैहासिन बायाबो जेमन सुनाय टू कल्याणपुर जे रूट सप्लाय रिमा हाय ठीक अमा हाय खलायै सुनाय टू कल्याणपुर रूट सप्लाय रिखा अमा हायके चिंते केसा लामा चिनि एमएलए साहेब जे इंडस्ट्री सुनरामनि इंडस्ट्री नि सिमी उजान मुदिबारि तै खलाय 10 गरिया 10 गरिनि परे आइंगो सनपारा रतनपुर तै खलायै जों उसकांबो डाइरेक्ट चिनि एमएलए साहेब जों थाङै गुरियाकय से एकदम मेन जनगण जोंनो सामुनि बागै रहरका जों सामुं थांनानै चिनि बाध्य এবং अ सामुंनो जों मास मा थांनाय अब अनेक बरक जोंनो साव बरक तांगिया बरक सिया बरक लेखा फरा ख्रै बरक खालायनो रोंगिया जों जे खालाय दंमोन हाय त्रिपुरा राज्यआव आनक तावने बनो प्रधानमंत्री ग्राम सड़क योजनानि चिफ इंजिनियर सुपार इंजिनियर একটা কক্সাও অন্তত যদি এমএলএ লামানি বাগै दैनि বাগै এলাকাनि বাগै যদি বিসি কাফরাই দंखांखाय এবং বিসি চিঠিরি দंखांखाय বিশ্বকেতু দেববর্মানি চিঠি ইনকা যতনে হায়েস্ট যার কারণে অ এলাকাও ডেভেলপমেন্ট খালাইনাनै थांतनि जे बिनि चाइतुकमु आबो साबाइया आबो हयतो ताबुक बरक नुग्लाखं निनि एकलव्य स्कुल निनि अर जहर नवोदय विद्यालय चिनि सिमि चेंगै निनि अर ताहने बन विद्या ज्योति अमाहाके गोबां माल सामुं जों चिनि एलाकानि चिनि सरायरनो पराशुना खालायनानै बाहायके चिनि बेकारनो सामुं खालायरि मानानै आबो तुइ जों चाइतुकै दङ आबोनि लगे जों गोबां मा सामुं मार्केट डेभेलपमेन्ट नि बागैबो जों आगोलाय दङ जों बुसखांगथाय खालायनाय बनि बागै थाइजिं चिनि एमएलए सामाहाय खालक दि साकक सितुं खालखाय जतन माननाय खालक येन सेगां हाइंका बुइहाय अरक गोबां बरक राजनीति खेपिनाय दं राजनीति खायकेनो काम जत जानाय आबतिया सेब्रना नांगोन सामुंतिखौनो सेब्रना नांगोन जों आबोनाय 25 बोसोर नुखा 25 बोसोर एक प्रधानमंत्री सड़क योजना नुखाबनो एलाकानि बरक बनि बागै एमएलए ना हामबाय ताई अ आमचाइनि बरक नरनि लामा नरक माननाय नरनबो जों हामबाय नरक दजरन दं बागै चिनि एसराइतु बरगासिया थामानि जे लामा लामा तिनि निसिमि जेंजाखा बिसिसा लायखा अ लामानो जों बुपेखै खालायनायनि बागै चाइतक लायबानि कारण अ लामा अंखा एनबिसिसि नि लामा के एनबिसिसि ना एडिसि नि यागो ना स्टेट गभर्नमेंट नि यागो एनबिसिसि टोटली अब कैसे संस्था जे संस्थानो जों महान होया बनि रिजिनल अफिस से शिलंगो इनका अनेक रिफिरिं लाइमां एक बोसोरनि यागोल जों कोनो मते खाय रमयाखै जोंनो एटलिस्ट स्कुल अ लामानो खालायाखै पिडब्लिउडि नि हेन्डओभार खायलांदि हिनियाखै बरनो
जों रिजनल अफिसाव थांलायो फायलायो कक सालायो चिफ इन्जिनियार नुनो PWD नि चिफ इन्जिनियार बाय कक्साव तफानो बंनि यागबो अमो गरै कारण अमो NBC सिं माने बागे ओंखाय तिनि जों अनेक साइटलायमान अ सामुनो चेंग्रि मानखा आमचाइनि लुकुरक अ लामांखा गायथे किसा रिलिफ मानबायानो ओंखाय सुदु अमो सिमिया तिनि बरकाथालनि सिमि जे दुग्राय थामानि लामा आमोबो अमय बाक्सानो वार्क अर्डार नजाक माने सेंजाकनाय ते कैसा लामा दङ सिनि दुमराकारि दक निसिमि जे कामुकसरा थामा लामा आमो अलरेडि टेन्डार नजाक कामबो वार्क अर्डार नगै सेंजाकनाय के लुकुरक अमो नकिसा दर्जन नारगन बागै जों कयो कारण अमो जुदि सिनि NBCC या सिनि PWD नि यागो हंखाय अथवा RD नि यागो हंखाय जों असामुराव टेप सिकांनो खलायमान खामो तो NBCC नि बागै जों लेरमानि बागै जे अ आमचाइनि सिनि बरगाछिया सिनि दुग्राय आमचाइ दुमराकारि दकनि लुकुरक जों खुलुमै गइजाव ते नाकार सानो जे जों नंनि जे लामाव जों दाक्ति खायरिमेन बागै कारण अबो सिनि आवतायनि बायरेव NBCC रो ए ताकलाय अबो पाइखांखाय दाबो बरक PWD नो हेनोभार खायखांखाय जों पि आफुरका PWD नो बिसि ब्रुम नो लामा किसा हामियाखनो जों बरक मेंटेनेंस खालामि बाननाय गाबोन लगे तुइ रकबो जाते जतन मान नोंथां हिने तुइनि सामुरबो सोलुइ दङ सिनि लगे सिनि EM टोटाल सार्व फाइजार ते सिनि साबजुनाल चेयारमेन सिनि आमचाइनि जत लुकुरक सिनि लिडार्स अफ फाइ सपाइजाक अ लामांमन बागै बरबो अनेक किसाफानो रिलिफ मानानै हिनि कारण सिनि जनगणनि अ लामानो तुइ एलाइखेनो बरबो कक संजागो गाय तिनिनि परेका हयतो तेकिसा रिलिफ माननाय अ लामानि मान बागै कासा सुमुं सर अ जे लामा तिनिनि सिमि जे प्रसेस सेंगिरिखा अब बसक समयरक नाहार न आबो किसा मो वातै जुदि करि हिंकाय बरक 15-20 दिननि बिसिंगनो तो पारि ननिको जुदि वातै डिस्टार्ब खायके तो तेकिसा जरा नांनाय कै पाइखेनो जों अ लामानो PWD नो हेनोभार खायरे आफरका जों सिनि आवतायन तंनाय ओंखाय बिसि ब्रुम न जों मेंटेनेंस खायाखै केवल लामा मिलि खायाखै खालामनायनि बागै जों साइटक अ लाहार जे बजानसिम बुजुरा मो एस्ट्रा बाजारनि सिमि बरगाछिया थामा लामा मो काइसा खबजाक दङ तेके अ लामा बाय दुइटा वार्क अर्डार नजाक NBCC रकनि अमो बाय दुग्राय जे बरगाथालनि सिमि दुग्राय थामानि लामा आमो गा अमो पाइखिनो बर आरोबो सेंनायखा